जोङो मुभिखौ एक्चुअली बेबायदि फागिरि Tikendra Narzary Award for Best Bodo Feature Film. Narzary Tikendra Narzary. आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आलादल गामियाव 1952 मायथाइनि 20 नभेम्बर खालि बिथाङा जोनोम मोनदों। सासे राफोद फावखुंगुर महरै आलायारन सावथुनाव जाग्राफोरनि आखुथाया जोबोरैनो मुंदांखा जाहोनायजों लोगोसे हारिमुनि बिथिङाव गोख्रोङै बिहोमा होबोदों। थांनाय 2023 मायथाइनि 5 फेब्रुवारि खालि बिथाङा जोंखौ बे बुहुमनिफ्राय एंगारनो थाङो। The nominees are लोगोफोर साना सोनाबारि बे ओंखारथों रावबो सोंनांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा माब्लाबाबो बर' बिमानि मेगनाव मोदैखौ होनो मोननाय नङा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' बिमानि सिङाव थानोङा ओंखारनो हो आं नोंखौ दिनै हाया मोनथारबाय आं सानो मालतीया बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद माबोरै मोगानि गेबावगौ नाङा दा मानसिफोरनो To do this honor, the name of the winner. We are very eager to hear the name. I hope I can pronounce it properly. The best feature film award goes to Gwiywi. Producer is Bodo. So we'd like to request the producer of Gwiywi Jaikhlong to come over stage and receive the check, family check. He will be honored with a trophy and a certificate, and dummy check of 1 lakh rupees. One lakh rupees, oh my God. Let's give a big hand to the producer of the winning film. And we wish him the best of luck so that he gives us more such films in future. Give a big round of applause once again. A momento, please pause for the picture. माने थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोङो मुभिखौ एक्चुअली बेबायदि फागिरि एवार्ड मोनगोन होननानै बानायाखैमोन आङो जोबोद आगोलनिफ्रायनो
जेब्ला स्कुल फरायबाय थानाय समावनो बलिउडनि माखासे आर्टिस्टफोरखौ बा एक्टरफोरखौ नुनानै आंबो एसे गोसो गुदुं जाबाय थायोमोन उन्दैनिफ्रायनो जोबोद उन्दै बैसोनिफ्रायनो मोन आरोखि सानसे समाव आंबो बेबायदिनो मोनसे बा एक्टिं खालामगोन प्रडिउस खालामगोन बेखौ आं सानाखैमोन एक्टिं खालामगोन आं बेखौ सानबाय थादोंमोन उन्दैनिफ्रायनो आरो नोंथांमोना हयथ' मिनिनो हागौ आङो माने जेब्ला मिनिथावनायानो खोथाया बारा गोबाव खालामब्ला खिन्थु सैथो खोथा बुंगोन आङो माबा मोनसे मुभि बा सिनफोर सानोबा टयलेटआव थानाय समावबो आङो बायदिसिना खोथाखौ सानबाय थायोमोन आरोखि सिनेमानि खोथाखौ मिनिथावना जानो हागौ नोंथांमोननि थाखाय खिन्थु जा सैथो बेखौ बुंदों जोबोद गोजोननाय मोनदों जायखिजाया नैबे एवार्डखौ मोननानै जोंहा संगिना बिथाङाबो आंखौ जोबोद हेल्प होदों आंल' नङा गासै जोंनि जायफोरनाखि जोंनि सावथुनाव खामानि मावदों बिथांमोनाबो जोबोद आंखौ हेल्प होदों जोबोद जोबोद साबायखर बिथांमोननिसिम लोगोसे थेंक इउ बिसा थेंक इउ जुरि मेम्बार्स थेंक इउ Thank you, Bodo, for the wonderful words.